बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मनि हरखाब देहा फाहामसालियाव दावबायहैनाय। हरनि समाव देहा फाहामसालियाव डक्टर थायोना थाया संदानना दावबायहैदों। गावनि बिफानखौ मोजाङै सामलायनायजों लोगोसे बियाबनि सिङाव थानाय सावस्रि सिबिथायखौबो गोख्रों नोजोर होनायखौ नुनो मोनदों मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मखौ। नंगौ, बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मसलपुरनि डक्टर रवि बर' सिभिल हस्पिटालाव थांनानै हरखाब खौरां लाहैदों मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ। खौरां मोननाय बायदिब्ला डक्टर रवि बर' सिभिल हस्पिटालाव गोनांथि जानाय डक्टरफोरा हरनि समाव थाया आरो देहा फाहामसालिनि नार्सजों लोगोसे बिबानगिरिफोरा डिउटि मावनायाव गोहैलो खालामबोनाय मोनसे अजद रायजो राजाफोरा होबोबाय दंमोन। बे खौरांखौनो थार बिजिरनो थाखाय बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मनि हरखाब हरनि समाव एक्शन। गावनि एंगारहायै खामानिखौ नागारनायब्लाबो रायजो राजाफोरनि अजद बायदि दावबायहैदों मसलपुर डक्टर रवि बर' सिभिल हस्पिटालाव। बिथाङा नुजाथि होना सावस्रि बिफाननि गासै बिबानगिरिफोरखौ सांग्रांथि होदों आरो दान मोनसेयाव खनसेब्लाबो खौरां लाबाय थागोन होननानै फोरमायथिना सांग्रांथि होबोदों बिबानगिरिफोरखौ। थारैनो गावनि बिफानखौ आबुङै नोजोर होनायजों लोगोसे गावनि बियाबनि सिङाव थानाय नायल' जायल' गंसेल' डक्टर रवि बर' सिभिल हस्पिटालनि सोरगिदिं मोजां आरो रायजो राजा सिबिथाय होनो एबा रायजो राजाफोरा सिबिथाय मोननायनिफ्राय उनफिननो नाङै बायदि गोख्रों नोजोर होबोदों बिथां मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ। थारैनो बिथांनि बेफोरबायदि गोख्रों हरनि समाव एक्शन लानायखौ रायजो राजाफोरा जोबोदनो बाख्नायनायखौ नुनो मोनदों। स्मोकिंग करा एड আছে এটো লগাই দিব আৰু মই মাহত এবাৰ হলেও আপোনালোকৰ লগত মা আপুনি আজুন ডক্টৰ আছে দে মই বহুত দিন আমাৰ মন্ত্ৰী ডাঙৰে কি কৰি আছে মই চাওয়া আছিল আজি মই যা লাষ্ট পাইছো আছে ফুললা দেখা পাই আপোনালোকৰ পালো ভালে আরে স্টপ এই মানুহৰ পেটটো ডাঙৰ আছে ই মৰিব কিন্তু বিজি না থাকিব তাক আজি রিলিজ কৰি দিও রিলিজ দিবলা গুৱাহাটী জিএমসি লৈ দিও দিছে আপুনি আমাৰ তালে কোন দিয়া নাই জিএমসি ৰেফাৰ কৰিছে তাহি মৰে কিবা কৰে আমাক মেসেজ দিওক নহলি সারে কথা কব আৰু হাত দিনৰ ওপৰত যাব নোৱাৰে মেসেজ দি দিওক বাৰিবল মানুহ অৱস্থা নাই ইয়াতে দেন হলে আপুনি এনে বজাব পাৰে রিলিজ কৰি দিও এটা সকলে নিয়ে নিয়ে তো কিছু মই আমার যত আধার আমার সমান আমনিয় ভর করলে আপনি বলতে এই পরে নাম ফলা করব এটা সার্জন এমএস মই এটাই মানে রিকোয়েস্ট করছো মই রিকোয়েস্ট गोजोनथाव खौरां टिभिएस नि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों। बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं। बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि सीआरपीएफ केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा टिभिएस नि गारि लानो हागोन। नोंथांमोना बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि टिभिएस नि गारिखौ लांफैनो हागोन। टिभिएस नि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्री, फुल टिंकी पेट्रोल फ्री, फ्री एसर गिफ्ट आरो टिभिएस कम्पानीनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव टिभिएस कम्पानीनि गारिखौ लानो हागोन। लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय
700213 2259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन।